चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि थान्दै जख'न्थाइनि दिनै गेवलां मेल आरो बेयाव गोबां हाजार रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लाफैदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि हाबाफारि माहारि दानायनि थाखाय सोलोंथाइ, जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि समाज बेबस्था, रांखान्थि जौगाहोनाय आरो बर' गोजोन गोरोबथा बेखौ मावफुंनायनि बेलायाव गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै हाबा मावनायनि बेलायाव रायजो राजाया जोंखौ जेब्लाबो सुबुरुन होबोदों, मदद होबोदों आरो मिजिंथियो जे बेबायदि सावरायनायनि गेजेरजों माहारियाव समाजाव एबसुनि हाबाफारि मावनायनि फारसे सांग्रांथिया आरोबाव बांगोन आरो जातीय आफाद हिसाबै रायजो राजाया, आइ आफाया बा सामाजिक भाबै जिफोर इसु एजेन्डाफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना लुबैजादों, जोङो बेखौ राइट बिथिंजों हाबा मावलांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो बेखायनो दिनैनि बे जथुम्माया थारैनो बे गुरुबासायाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी फोथाराव जानाय बे जथुम्माया एन्टायार चिरां जिल्लायाव मोनसे सोलायनाय आरो मोनसे परिबर्तन लाबोगोन। बर' गोजोन गोरोबथाखौ आबुङै रोखायै टाइम बाउन्ड मावफुंनांगौनि थाखाय जोङो भारत सरकारनो 27 जानुवारिखौ जोङो एकर्ड दे फालिनायजों लोगोसे मोनफ्रोमबो जिल्ला आरो दख'रानिफ्राय आरो मिरु आफादा 10,000 जोङो पस्ट कार्ड भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिनो जों हरगोन आरो 5 लाख जोङो इमेल प्राइम मिनिस्टार अफिसाव जोङो बेखौ माने 5,000 लाख नङा 5,000 जोङो बेयाव इमेल जों दैथायहरगोन आरो बिनि गेजेरजों गोख्रैनो एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंनि जि दाबि बे दाबिखौ जों कन्टिनिउ लांगोन आरो बाजेट सेसन फैगासिनो दङ जाहाथे भारतनि पार्लियामेन्टआव बर' एकर्डनि 4.3 जि कनस्टिटिउसनेल जि एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टखौ जाहाथे मावफुङो। गोजोन्थों। गाबोननि जानो गोनां 26 जानुवारिनि सायाव माबा बुंगोन नामा सार? रेटिंसफोर होगोन नामा जाहाथे सान्थि? 26 जि जानुवारि भारतनि गणराज्य दिबस जि 77तम जि सुबुंखान्थि बा सुबुं दारा जि सान बेखौ गाबोन भारतआ खुंनो थांगासिनो आरो भारतआ जाबाय मुलुगनि माने लार्जेस्ट मोनसे डेम'क्रेटिक नेसन आरो बे हिसाबै जोङो जेब्लाबो गौरब आरो जों गावखौनो माने गोग्गानाय मोनो जे भारत बायदि मोनसे सुबुंखान्थियाव गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों रायजो राजानो बा बिनि जि नागरिकफोरनो सिटिजेननो भारतनि संबिधाना जोंनो अधिकार होदों आरो संबिधाननि अधिकार फान्डामेन्टेल राइट्स, फान्डामेन्टेल डिउटिसखौ लानानै दिनै देशनि नागरिकआ गावबा गावनि जिउखौ दैदेननायजों लोगोसे राष्ट्र हिसाबै जों बयबो इउनाइटेडलि जोङो हाबा मावनो थाखाय जों बयबो थियारि आरो बेखायनो बे सुबुंखान्थि साननि आं साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय आरो बरायनायखौ आङो जासिबाय। गोजोन्थों।